चिरां जिल्ला सान्थिपुर UPPL ब्लक कमिटिनि मावख'आव 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL दोलोनि गोदान आफाद दाफुंनायनि समायखिरा लानाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो चिरां जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि निर्मल कुमार बसुमतारी, नेहाथारि अमर बसुमतारी, लेङाइ आफादगिरि लबेन बसुमतारी, सान्थिपुर UPPL ब्लक कमिटिनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो दोलोनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लायो। मोनसे जोंना 14 नं 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि डिसलिउसन आरो गोदानै फर्मेसन खालामनाय हाबाफारि दंमोन। बेयो अलरेडि जानानै थांबाय मोजाङै मोजां। आगुनि जेनाखि आफादगिरि बिरदाव बसुमतारी दंमोन मोसाहारि, बिथाङानो आरो गोदान नैबे ब्लक कमिटियाव आफादगिरि महरै रायजोजों बा बयजोंबो गायसनजाबाय। आरो बिनि उनाव निखिल बरगयारी बिथाङाबो आवगायनि जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथाङाबो बयनिबो अननाय मोजां मोननायनि गेजेरजों बयबो सायख'नायनि गेजेरजों बिथाङाबो गाहाय नेहाथारि हिसाबै एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै बिथाङा गायसनजाबावबाय। आरो बिनि अनगायैबो आरो सासे जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेसन, बियो जाबाय निर्मल मुर्मु। बिथाङाबो सासे वान अफ दि जेनेरेल सेक्रेटारि महरै गायसनजाबाय। बाखि फारियै माखासे मोजां दैदेनगिरिफोरखौ सेक्रेटारिसफ्राव, भाइस प्रेसिडेन्टफ्राव आरो अफिस सेक्रेटारि, केसियार आरो लोगोसे टटेल बेसेबां मेम्बारमोन जोंना 31 बे कमिटिया। ओमफ्राय माखासे एग्जिकिउटिभ मेम्बारफोरखौ लानानै 31 फुरनांगौ मोनसे दिनै फुल प्रेजेड 14 चिरांदुवार जितु ब्लक कमिटि बियो मोजां गायसनजाबाय बयनिबो हेफाजाब आरो मददनि गेजेरजों। आरो बे कमिटि दानायाव जोंना फैदोंमोन चिरां जिल्ला कमिटि UPPLनि आफादगिरि हिसाबै आं दंफैयो। लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट लबेन बसुमतारी, बिथाङा एक्स MCLAबो। लोगोसे गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म आरो सानै जोंनि सेक्रेटारि दंमोन। आरो चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि इयटनि भाइस प्रेसिडेन्ट प्रनय बसुमतारी बिथाङाबो दंफैयोमोन। आरो दा बयनिबो प्राइमारि कमिटिफोरनि गासिबो हेफाजाब आरो मददनि गेजेरजों दिनैनि बे 14 चिरांदुवार ब्लक कमिटिया मोजाङै मोजां दाफुंजाबाय। मोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थामहिनबा 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै आङो गोरबोनिफ्राय साबायखर जासिगोन। दिनैहाय जोङो मोजां खौरां होननानै बुंनांगोन। जोङो दिनैहाय चिरां जिल्ला UPPLनि बिथोन बायदियै जे जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जे गोदान आफाद, आबुं मोनसे आफाद, बे आफादखौ दिनैहाय जोङो दाफुंनो हाबाय। बे आफाद दाफुंनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटियाव गासै 31 सोद्रोमा लानानै मोनसे गोख्रों जोङो कमिटि जोङो दाफुंनो हाबाय। आरो जों आसा खालामो बे कमिटि दाफुंनायाव जोंहा मिरुनि जे टीम अबजार्भार बिथांमोननो जोङो साबायखर जासिनांगोन। जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोननो जोङो साबायखर जासिनांगोन। जोंनि प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोरनो निसय जोङो साबायखर जासिनांगोन। रायजो राजाफोरनिसिम, बे हालामनि रायजो राजाफोरनिसिम जोङो जोंनिफ्राय जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर जासिदों। जों आसा खालामो जे नैबे 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइ जे 3 बोसोरनि जे सम, बे समाव जोङो बे ओनसोल लुखांनायनि थाखाय, समस्ति जौगाहोनायनि थाखाय निसय जोंहा गोबां नोजोर आरो बिथांखि, मिशन एन्ड भिजन जों निसय लानांगोन। आरो लानानै जों खामानि मावलांनो जों सिगांदों। जों आसा खालामनो हायो जा BTR गोरोबथानि जे दफाफोर, बे दफाफोराव थानाय जे माखासे फसंथान जे गायसननायनि जे बाथ्रा, बे फसंथानफोरखौ निसय जोंनि BTRनि जोंहा मावफुं सोद्रोमा जे प्रमद बर' बिथांनि अननायजों निसय बे जायगायावबो, बे ओनसोलावबो जोङो जोंनि बे लुफुंनो गोनां बा मावफुंनो गोनां जे माखासे फसंथानफोर बेखौ जों मोननो हागोन, बेखौ जों मिजिं खालामो। जोंहा बे ओनसोलाव गोबां जेंनाफोर दङ। जा हा-हुनि जेंना, बे हा-हुनि जेंनाखौबो निसय जोङो जोंनि दोलोनि जानानै निसय जोङो जोंनो BTR सरकारनि दैदेनगिरिफोरखौ, जोंनि मावफुंगिरि बिथांमोनखौ जों खावलायनो नाजागोन जाहाथे थाबैनो बे हानि जेंनाखौ जाहाथे फोजोबनानै होयो, बेखौ जों लुबैगोन। आरो बे ओनसोलाव जोंहा लोंग्रा दैनि गोबां जेंना दङ। बे लोंग्रा दैनि जेंनाखौबो जोङो थाबैनो सुफुंजानो जोङो खावलायगोन। आरो जोंहा बे ओनसोलाव गोबां LPनिफ्राय लानानै कलेजसिम जोंहा भेन्चार आरो प्राइभेट बेबायदि माखासे फरायसालिमाफोर दङ।
दा बेखौबो जोङो सरकारनि माखासे अनसुंथाइनि गेजेरजों जों बे ओनसोलखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे बाथ्रा बेखौ जाहाथे मावफुंनानै होयो बेखौ जों लुबैगोन आरो जों आसा खालामदों जे जोंहा बे ओनसोलाव जोंहा दिनैहाय गोबां माखासे लामा बान्दोनि जेंना बे जेंनायाबो निस्सय जोंनि गेजेराव दङ बेखौ जोङो निस्सय मावफुंनायनि थाखाय जोङो निस्सय जोङो बिथांखि लानांगोन 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।